Hello लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आरोबाव आङो गुबुन दखनानि मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय तो दाखालिफोर आंना फिसाला बिराद सिरियास जानानैहाय हस्पिटालाव जानाय समावहाय तो गोबांनिनो दखनानि कालेक्शनफोर सफैनानै दङ स्टकआवहाय आं देखायनो मोनाखै नालाय समानो मोनाखै एखायनो दायो जेसेबां मानि कालेक्शन सफैदों आं आस्ते आस्ते आं देखायनो नाजागोन तो भिडिअ जुदि गोलाव जायोबा आं बेखौ हासनानैहाय मोननै बानायनानै होगोन तो जायफ्रा दखना बायनो गोसो नोंथांमोना नायलांनो हागोन जि दायो बिराद समायना समायना ओरैबादि मोजां मोजां सफैनानै दङ कालेक्शनफ्रा दायो नायदो नै ओरैबादि मोजां मै कालार ना मा बुङो बिदिखौ ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दाखालि आङो बेखौहाय आकाशि कालारावहाय फानदोंमोन ना ओरैबादि मोजां जायफ्रा मोनदों ओरैबादि फसायखादों तो दायो बे कालाराव मोनबावसिगोन दायो नायदो नै अल बडि दे ओरैबादि मोजांखा हेभिनो जायनो नांगौ दायो बेखौ नोंथांमोना आंनियाव मोनसिगोन ओरैबादि मोजांखा दै गाननोहाय सफ्ट गुरै जागोन दा आं जाय देखायगोन गासैबो पद्मनिनि गोजा दै दानिया नायदो नै रेड कालारावहाय ओरैबादि मोजां बेबो अल बडि जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजांखा दै हेभिल'खा दायो नायबावदो नै आरोबावनो अल बडियाव मोनसे बेलेग कालाराव बिराद समायना डिजाइनजों जायनो नांगौ बेखौबो मोनगोन नोंथांमोना थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लानो हागोन दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन पियर इन्दि दै बियो डुप्लिकेट इन्दि नङा दायो डुप्लिकेट सेकेन्ड इन्दि होननानैबो फानोना सेकेन्ड इन्दि नङा बियो पियर इन्दि जायनो नांगौ नैबे कालाराव दायो आंनावहाय बिराद लिमिटेड सफैदों नै बेल' सफैगोन बेलेग कालारबो मोनगोन नोंथांमोना दायो नायनानै लादो जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरदो नै बेखौ सोर सोंहरदोंमोन दायो सफैफिनबावबाय प्रिमियामनि दै बियो ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन बिराद डिमान्ड जादों आरोना बेबो दायो सफैबावबाय आं नायबावदो नै लोगोफोर ओरैबादि मोजांखा ओरैबादि समायना आरोना बेबादि कालारखौ गानबायथाय बोरैबा समायफ्लेखायो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नायबावदो नै ओरैबादि मोजां दै बे कालाराव डिजाइनफोरखौ नायनानै लादो बिराद समायनाखा साद्रियाबो ओरैबादि मोजां लरेस गैयि आरोना गाननो हेभि मोजांल' जाखागोन क्वालिटी बाय क्वालिटीसो दाम जायो सनाफोर बिनिखायनो जायनो नांगौ थाबैनो स्क्रिनशट होनानैहाय सोंहरनो हागोन WhatsApp सनाफोर दानिया ओरैबादि मोजांखा साद्रियाखौथ' दा बुंखासै ओरैबादि मोजां गुरै सफ्टल'खा नै गाननो एसेबो जोनाय गैया ओमफ्राय लरेसाथ' बे डिजाइनावल' एसे दङ गाननो बिराद सफ्ट आरो गुरै जागोन दै जायनो नांगौ थाबैनो सोंहरनो हागोन पियर पद्मनि बेफोर दानिया पिंक लाभारफोर ओरैबादि मोजांखा नै डिजाइना तो बेखौ दायो नोंथांमोना मोनसिगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो पियर पद्मनिनि गाननो गुरै आरो सफ्ट आरामल' जाखागोन दानिया सोर सोंहरदोंमोन बेखौबो दायो बेबो सफैबावबाय बेखौ मोनसिगोन जायनो नांगौ थाबैनो स्क्रिनशट लानानैहाय सोंहरनो हागोन आंनियावहाय WhatsApp नाम्बाराव नै बेबो सफैफिनबाय लोगोफोर सोर सोंहरदोंमोन बेखौ मोनफिनसिगोन दायो थाबैनो अर्डार होनानै लादो कालारा सिमिलार दै दसे सिगां देखायनायजों बेजों सिमिलारनो कालार दानिया ओरैबादि मोजांखा दै एकदम मिस्टि कालारावहाय बिराद मोजां समायना डिजाइनजों दानाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो पियर पद्मनिनि ओमफ्राय आं जा दाम खोन्थाहरो बेयावहायनो डेलिभारि चार्जेस बोखादे डेलिभारि चार्जेस फ्रि मोनगोन नोंथांमोना बयबो दायो नायदो नै आरोबावनो बडि कालाराव ओरैबादि मोजां आगरजों दानाय ओरैबादि समायनाखा गाननोबो सफ्ट आरो गुरै जागोन जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव नोंथांमोना सोंहरनो हागोन दानिया नायदो नै ओरैबादि मोजां डिजाइनावहाय दाखालि आङो भिडिअ खेबनानै देखायदोंमोन ना दानायखौ तो बे कालार ओंखारबावबाय दायो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजांखा दानिया नायदो नै आरोबावनो बडि कालाराव ओरैबादि मोजां डिजाइनावहाय बेबो पियर पद्मनिनिखा
जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव दायो क्रिसमास फैसिगौ हाबानि सिजन सफैसिगौ नालाय दा हाबाफ्राव गाननो क्रिसमासफ्राव गाननो जायनो नांगौ थाबैनो सिगांनिफ्रायनो बुकिं खालामनानै दोनखाबा प्रब्लेम जाया आरोना नङाबा खाथि खाथि प्रग्राम खाथि सफैबा बर'दिन खाथि सफैबासो अर्डार खालामनो नागिरबा उनावहाय मोननाय नङा दानिया नायबावदो नै ओरैबादि मोजां डिजाइनावहाय सोरनो नांगौ बेखौबो दायो मोनगोन ना आंनियावहाय ओरैबादि मोजां नै ओरैबादि मोजां डिजाइन आरो कालाराबो ओरैबादि समायफ्लेखानाय सोर सोंदोंमोन बे कालाराव बेबादि डिजाइनखौ दायो मोनसिगोन नायदो दानिया ओरैबादि मोजां खानाय कालाराथ' इउनिकल' नुखायो बे डिजाइनावहाय जायनो नांगौ दायो बेखौहाय मोनफिनबावसिगोन नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि समायना खानाय नायदो नै ओरैबादि मोजां खादै बियो पियर पद्मनिनि बेबो अल बडि खानाय साद्रियाथ' मोनसेबो जोनाय गैया ओरैबादि कम्फर्टेबल आरो बासिनो हाया ओरैबादि समायनाखा कालाराबो इउनिकनो जायनो नांगौ बेखौबो मोनबावसिगोन दायो नोंथांमोना आंनियाव सोर सोंहरबावदोंमोन बेखौहायबो मोनबावसिगोन नोंथांमोना दायो ओरैबादि मोजां खादै नालेंखर बिफांनि डिजाइन लायबावनै कालाराबो ओरैबादि इउनिक समायनाखा गाननो सफ्ट आरो गुरैनो नायदो बेखौबो आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजां बयजोंबो समायफ्लेनायखा साद्रिनि डिजाइनफ्राथ' दा बुंखासै ओरैबादि मोजां सफ्ट आरो गुरैल'खा जोनाय थोनाय जेबो गैया आरो पियर पद्मनिनि जायनो नांगौ थाबैनो स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनो हागोन दानिया ओरैबादि मोजां खादै पियर पद्मनिनि बेबो साद्रियाथ' दा बुंखासै नै अल बडि लाइफआव ओरैबादि मोजां सफ्ट आरो गुरै जोनायबो गैया जेबो गैया बेबादि कम्फर्टेबल दखनाखौहाय जेरावबो गाननो हायो आरो गरम बोथोरबाबो थान्दा बोथोरबाबो दानिया ओरैबादि मोजां खादै नै एखेबारे समायनाखा बेबो ओरैबादि गुरै आरो आरामल'खा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो ओरैबादि मोजां स्टेन्डार्ड कालारावहाय नायदो नै साद्रिनि डिजाइनफोरखौ नायनानै लादो अल बडि मोनसेबो जोनाय गैया दै लरेस गैबावा समायनाल'खा दखनायाव एसेल' नै आगरावहायल' होनाय लरेसा ओरैबादि गुरै आरो सफ्ट जागोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बेबो ओरैबादि मिस्टि कालारावहाय समायना आगरनि डिजाइन अल बडि खानाय माबायाबो डिजाइनाबो साद्रिनियाबो ओरैबादि मोजां जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो पियर पद्मनि बेबो सोर सोंदोंमोन बेखौबो मोनबावसिगोन आंनियाव दायो ओरैबादि मोजां खादै पियर पद्मनिनि साद्रिनि डिजाइनखौ नायदो नै ओरैबादि समायनाखा अल इन्डिया गासैयावबो अनलाइन डेलिभारि मोनगोन नोंथांमोननो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो डेलिभारि चार्जेसआ फ्रि जाय दामखौ आं खोन्थाहरो बे दामावनो डेलिभारि चार्जेसखौबो हमफानानैसो बुंहरनाय जाखायो आब'मोन आगैमोन थ' बिदिब्ला आङो नेक्स्ट भिडिअआवहाय माखासे आङो दखनानि कालेक्शनफोरनि भिडिअखौ आं लाबोबावगोन थ' नोंथांमोना बे दखनानि कालेक्शनखौ बे भिडिअआव नायथ'दो बयनिबो सिम गोजोन्थों।